SK Bodo Blog लाइक डान ब्र अके आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद। मा खालामदों नोङो आदा? खबर सबरा बोरै? खोन्थाहरदो दे कमेन्टआव। खबर सबरा बोरै?
कमेन्ट हरदे सोर दङ। कमेन्ट हरदे सोर सोर दङ। कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मेंबाय एफा थाब मेङो। अबाव थांनो? मा?
कमेन्ट खालामदोब्रा सोर दङ लाइक होआखैबा लाइकबो होदो दे कमेन्ट खालामहर दे सोर दङ